आदा आं थिंनिफ्राय बिखौ होनाय थाबाय बेयावहाय सिननो थाखाय माने आङो खिमसि लानानै फैफालायदोंमोन आरोना आदाखौ सानदों माने दाखालि जानखि भिडिअ खानाया माने ओरैबायदि गोलावमोन आरोना ओंखायनो आङो खिमसि लानानै फैदोंमोन बिथां शिब प्रमद बर'खौ नोंथाङा मा बुंहरनो सानदों सार प्रमद बर'आथ' आंखौ दायो सिनायाबो मिथियाबो अब्लाबो आं माने बिटिआरखौ मोननायखाय आं जोबोद गोजोननाय दङ मानो होनब्ला गोबां बड' हारियानो थै बाहायबाय एनडिबि एबसु बिदिनो गोबां मानसि थैबाय नालाय थैबाय निस्सय जोंहा दुखु दङ बिसोरनि थाखायबो दा दुखु दङ ओंखायनो दा जितु बिटिआर सागिरिनिफ्राय माबा मोनसे सारा आंनो डनेसन होजायो आरो बेखौ आं लुबैनाय दं आरो Hello guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बरायफिननाय थाहैबाय स' लोगोफोर आङो दिनै नै लथायपारा गामियावहाय दंफैयो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय सोरखौ आङो दिनै लोगो हमनो फैदों बाट लोगो मोनगोन मोना बेखौ बुंनो हाला दायोहाय आं नै सफैबाय लथायपारायाव दायो जेपसन आदाखौ आङो लोगो हमनो थांनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय था आं दिनै बिथां आदाखौहाय लोगो हमनो फैदों स' नायलांबाय था नोंथांमोना स' नैलाय आदाखौहाय लोगो मोनबाय आङो नै लोगोफोर नै दायो आङो लथायपारायावहाय सफैबाय बिथां जेपसन आदाखौ आङो दिनै लोगो हमनो फैदों स' गोबाङानो मोनथिखाबाय दिनैनि भिडिअआ मा जागोन आरो लोगोसे जाय बिथांमोना मोनथिया आं डिसक्रिपसनाव लिंक होदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गिबियाव लाग्रोबानो जाबाय स' लोगोफोर आङो फेसबुकहाय मोनसे भिडिअ पस्ट खालामदोंमोन नै भिडिअआ बेनो बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुदोंना बेखौ माने आं फेसबुकाव पस्ट खालामदोंमोन माने बे भिडिअआ माने जोबोर भाइराल जाबाय आरोना माने गोबां सुबुङा माने बिदिनो कमेन्ट्स हरदों गोबाङा शेयार खालामदों माने कमेन्ट्सआवबो माने ओरैबायदि कमेन्ट्स होदों जोबोर मोजां कमेन्ट्स होदों आरो लोगोसे आंनि मोननैसो मिस्टेक जादों बे भिडिअआवहाय साउन्ड क्वालिटिखौ आङो एसे माने मिउजिकखौहाय आङो एसे बारायना होदोंमोन बे बारायनायनि थाखाय माने एसे प्रब्लेम जाबाय एडिटआव एसे प्रब्लेम जादों लोगोफोर बेखौ आङो निमाहा बिनाय थाबाय दायोहाय आङो नै बिथां जेपसन आदाखौहाय गामियावनो लोगो मोनबाय दायो बिथांनि फारसे माने गोबाङानो मोनथिबाय अब्लाबो फंनैसो बाथ्रा मोनथिबावगोन आदानिसिम स' नोंथांमोना दायो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय हेलौ आदा मा खबर मोजां ना दायो बबाव दङ नोङो बोरैगामि पश्चिमबर्धमाव दङ दायो गामियावनो दङ ना गामियाव दङ दालाय मा खालामबाय थादों नोङो दङ जेबो खालामाखै ओरैनो बेरायबाय थायो गामियावनो थाबाय थायो नालाय दानि जेरावबो थाना गामियावनो थाबाय थायोना ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै जाबायना दायो नोङो बबाव थायो न'आवनो गामियावनो थायो आंखौ सिनायाखै ओरैनोलाय सिनायबाय बिफानि मुंखौ बुंबाबो मिथिला आरो दायो आंनि बिफानि मुंखौ बुंबा मिथिसिगोन आरो नामा बुंबाय बुंनायालाय सिनायाखै आरो मानसिखौ बबो सिनायाखै ना माने आङो नोंनि भिडिअ मोनसे आपल'ड खालामदोंमोन आंखौ सिनायाखै सिनायदों आं नोंनि मोनसे भिडिअ बनायदों बे भिडिअआ माने आं बे भिडिअखौहाय फेसबुकाव आपल'ड खालामदोंमोन गोबां मानसिया माने बे भिडिअखौ अनसायदों नायदों शेयार खालामदों गोबाङानो कमेन्ट्स हरदों गोबाङानो नोंनि फारसे सोंदों लोगोसे आरो नोंथाङा मोनसे गोदान भिउवार्स गोदान नायगिरि बिथांमोननि फारसे माने नोङो एसे इन्ट्रडाक्सनखौ फार्स्टनिफ्राय डिस्ट्रिक्ट नेम भिलेज फार्स्टनिफ्राय एसे फोरमायफिनना हो जाहाथे जाय गोदान भिउवार्सफोरा जाहाथे मिथिथो नङा होमबा नोंनि सेल्फ नोंनि इन्ट्रडाक्सन बेखौ नोङो फार्स्टनिफ्राय एसे फोरमायफिननानै होबानो जाबाय दे आदा दे नोंनि इन्ट्रडाक्सनखौ होबानो जाबाय फार्स्टआवनो डिस्ट्रिक्ट नोंनि मुं गामि बेखौ एसे फोरमायना होदे आंनि गामियाथ' पश्चिमबर्धमान लथायपारायावनो गोलैयो ओमफ्राय भिलेजआ बेनो भिलेज लथायपारा गामिया जादों लथायपारा ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि डिस्ट्रिक्ट दायो आदानिफ्राय मोनथिनानै मोनबाय जाय गोदान भिउवार्स लोगो नोंथांमोना बिथांनि मुङा जेपसन दैमारि गामिया जाबाय
लथाइपारा डिस्ट्रिक्ट उदालगुरि नोंनिफ्राय आं मोनसे मोनथिनो लुगैबावदों बिदिनो सोरबाफोर गामियाव सरकारनि मानसि नोंखौ खबर लाफैदों नामा लाफैयाखैना मैया ओरैनो आं डिमाकुसियाव थांदोंमोन नालाय डिमाकुसि टाउनाव थिंदोंमोन ना ओमफ्राय सेंग्राफ्रा बुंदों आरो एफसि अफिस सेंग्राफ्रा आंखौ माने जौस्रांनियाव थांनो थिनहरदों आरो जौस्रांनियाव जौस्राङा न' होगोननो मागोन होनना बुंदोंनो ओमफ्राय बै जा एमएलए बिश्वजित दैमारियाबो बे डिआइबिलियाव थाफैबाय नालाय बेफोराव थांनोसै होनना बुंदों आरो सरकारनि आंथ' जेबो मोनखायाखै नालाय नोङो दिनैसिम जेबो मोनखायाखै ना न'बां गैया ओमफ्राय जेबो मोनाखै आंहाबोथ' आखाइ गैयै मानसि सरकारनिफ्राय एसे रांफोरबा न'फोर लुबैनाय दङ ना न'फोर मोनबाथ' आङो आजादि थाखागोन नालाय बिदि आरोना दिनैसिम जेबो थानो थाखाय सरकारनिफ्राय मदद मोनाखै न' बां मोनाखै ना दायो बबाव थायोमोन होननाय आदाया न'खरा सोरनाव थायोमोन रिपन दैमारियावनो थायो रिपन दैमारि बेयो नोंनि निजा न'आ नामा आदैनि फिसाला आरो आदैनि फिसाला बेयावनो फिसालाबो दङ आंहा अनसुमा दैमारि दङ 6 फरायनानै गारबाय आरो गथ'आ क्लास 6 फरायदोंमोन थिगानो असे आदै आरो आइनि बिनानाव थायो आरो ओमफ्राय माने गोबाङानो आदाखौ माने आदानि जानाखि हिस्ट'रि नोङो सिगांनि हिस्ट'रिखौ जालांनाय जाथायफोरखौ नोङो फोरमायदोंमोन ना जोबोर मोजां माने दुखुबो नांथावना होनना बुंनांगोन आदानि जिउआव जानाखि जालांनाय जारिमिन बे जारिमिनखौ नोङो फोरमायना होदोंमोन भिडिअनि गेजेरजों नङा होमबा आंबो दुखु नांदो आदानि जानाखि आखाइ फारसेया जनानै थांबाय दुखु नांथावना आंबो हामा नांदों बे बाथ्राखौ नोंथां आदानिफ्राय मोनथिनानै लानानै गोबाङाबो गोबां दुखु फोरमायदों आदानि फारसे ओमफ्राय आदाखौ माने गोबाङानो बिदिनो डनेसननि खोथा बुंदोंमोन आं जाय समाव भिडिअ बनायदों बे समावहाय मोनसे आथ्रु फाथ्रु जानायजों लोगोसे माने एसे जेबो सोंनाय जायासै एकाउन्ट नाम्बारनि सायाव जेबो सोंफिननाय जायासै आं आदानि फारसे ओमफ्राय आङो दिनै मोनथिना लानो लुगैदों आदायाहाय एकाउन्ट नाम्बार दङ ना गैया फिसालानि दङ आंनाव नोंनि एकाउन्ट नाम्बार दङ ना गैया आंनिथ' गैया बनायाखै ना नोंहा मा कार्ड दङ ओरैनो आधार कार्ड भट कार्ड पान कार्ड माबाफोर कार्ड दङ नामा नोङो जेबो बनायनाय जायाखै जेबो बनायाखै ना आं गोजानाव थायो नालाय नागाराव थायो नालाय गामिनिसिम लोब्बा गैया आरो जेनेबा थाया नालाय नों भट होनो मोनदों मोनाखै आदा दासान्दि आंबो गोबाव जाबाय भट होयो भट लिस्ट दङ ना गैया आदानिया भट लिस्टआथ' दोङो भट लिस्ट दङबा माबायाबो भटार कार्डआबो निस्सय थागोन नङा होमबा आदा थागोन दायो आदाया बुंदों माने आदानाव एकाउन्ट नाम्बार गैया होननानै बुंदों सोरनि एकाउन्ट नाम्बार दङ होनना बुंदों आंनि फिसालानि असे फिसालानि दङ अनसुमा दैमारि स' लोगोफोर बिथां आदायाहाय बुंदों अनसुमा दैमारिनि माने एकाउन्ट नाम्बार दङ होननानै बुंदों जाय नोंथांमोना सोरबाफोर बे आदाखौहाय डनेसन खालामनो गोसो दङ जाय बिथांमोना जा एसे एनैबाबो थाइसे थाइनैबाबो आदानि जायनाखि मदद आदाखौ एसे एनैबाबो मदद जाहाथे जों बयबो खालामो बिथां माने फिसाला दैमारि अनसुमा दैमारि एकाउन्ट नाम्बारखौ आङो लानानै बेवहाय स्क्रिनाव होगोन आरो लोगोसे डिसक्रिपसनाव होगोन जाय बिथांमोना मदद खालामनो गोसो नोंथांमोना आदाखौ एसे एनैबाबो जाहाथे मदद खालामो आं बेखौ गुरै खावलायनाय जाबाय आरो लोगोसे बिटिआर सरकारा बे भिडिअखौ नायदोंब्ला आदाखौ एसेब्लाबो अनसुंथाइ जाहाथे होयो आदाखौ जाहाथे थानो थाखाय एसेब्लाबो माने गंसेबाबो न' जाहाथे लुनानै होयो आं बेखौ रिकुवेस्ट खालामबाय आदायाबो सरकारखौ माबाफोर बुंनो सानदोंना एसे फोरमायना होदो सरकारखौ बिटिआर सरकार दायो गोदान सरकार जादों नङा होमबा जोंना बिटिआराव बिथां शिब प्रमद बर' बे प्रमद बर'खौ नोंथाङा मा बुंहरनो सानदों सार प्रमद बर'आथ' आंखौ दायो सिनायाबो मिथियाबो अब्लाबो आं माने बिटिआरखौ मोननायखाय आं जोबोद गोजोननाय दङ मानो होनब्ला गोबां बड' हारियानो थै बाहायबाय NDB एबसु बिदिनो गोबां मानसि थैबाय नालाय निस्सय जोंहा दुखु दङ बिसोरनि थाखायबो दा दुखु दङ ओंखायनो दा जितु बिटिआर सरकारनिफ्राय माबा मोनसे सारा आंनो डनेसन होजायो आरो बेखौ आं लुबैनाय दं आरो मानो होनबा माथो खामानि मावनो जाबावनो आखाइ गैया जाबाय नालाय
मा खालामबावनो आरो मा बुंबावनो बिसोर बुंना दोनथ'बाय आदायाहाय दुखु नांथावना बाथ्रा फोरमायदों जाहाथे सरकारा एसेब्लाबो बिथां जेपसन आदाखौ एसेब्लाबो मदद खालामो बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय आङो सारमोननिसिम आदायालाय दुगैदों दुगैयाखै दुगैयाखै आं सप्तायाव खनसेल'सो दुगैयो दिनै दुगैगोन आरो ना खानायखौलाय सोर सिनना होखो दाखालि खानाया एसे गोलावमोन माथो जोंहा फंबायनि सिनना होबाय फंबाय सिनना होबाय ना औ माने सप्तायाव खेबसेल' दुगैयो आरोलाय माने गोजाङोबो ना दा गोजां बोथोर नालाय गोजां बोथोरबानो दैज्लाङावबा गले गले दुगैयोमोन आरोना माने एसे आदाया साब सिखन थाबानो जायो एसे दुगैनांगौ सानफ्रोमबो बिदिनो साब सिखन थाबानो जाबाय साबनफोरखौ लानानै मोजां दुगैबानो जाबाय नङा होमबा एसे साफा थाबानो जाबाय बहा दिनैबा मोजां नुदों खिन्थु आदाखौ खानाय सिननायखौ बहा सुपार नुदों स' आदानिसिम आं दिनै मोनसे माने गिफ्ट लानानै फैदों बेयावहाय दङ आं दायो आदानो बेखौ होनो सानदों स' आदानो आङो हायो नै गिफ्ट लानानै फैदों बेखौहाय लाना फैदों नै आदा आं थिंनिफ्राय बेखौ होनाय थाबाय बेयावहाय गामसा दङ बेनिफ्राय गिन्दि दङ बेनिफ्राय आर'नाइ गांसे दङ गामसाया न'आवनो दानाय जा बाजैया दानाय दै गामसाखौ ओमफ्राय बेवहाय आर'नाइ दङ बेनिफ्राय आरो गिन्जि गांसे दङ बेखौ नोङो दुगैनानै मोजां साफायै गानबानो जाबाय दे आदा आं थिंनिफ्राय बेखौ आं नोंनो गिफ्ट होबाय आरो ना जा एसे हायो आं बेखौ होबाय आङो थोजासे होनो हायाब्लाबो बेखिनिखौ आङो दिनै आदानिसिम होबाय आङो उनाव आरो आदानो माने गस्ला बायनानै लानानै फैगोन साननैसोनि उनाव आदाखौ आरो फिन लोगो हमफिनबावगोन आङो आदाखौ आं बे बान्थाखौ गोसो गोथारै नाजावना लानाय जाबाय वेलकाम फंबायनिफ्राय नै आदाखौहाय खानाय सिननो थाखाय माने आङो खेमसि लानानै फैफालायदोंमोन आरोना आदाखौ सानदों माने दाखालि जानखि भिडिअ खानाया माने ओरैबायदि गोलावमोन आरोना ओंखायनो आङो खेमसि लानानै फैदोंमोन सिनगोन होनना सानदोंमोन आरो फार्स्ट टाइम आरो सिनगौमोन आरो आंना बे खेमसिजोंहाय बाट सिनबाय होननानै बुंनो खानायखौ नै बोरिया सिनबाय फंबाय सिनबाय ना दायो आं बेखौ सोना दोनफाफिननोसै आदैलानि न'आव थायो आरो आंना फंबाय न'आव थायो दाबो बुंदों माने प्लास्टिकनि न' बनायनानै थायो प्लास्टिक न' बनायनानै 200 टाकानि बायनानैहाय 200 टाका दायो थांबा नुहैगोन नोङो नुगोन निस्सय आं थांगोन दसेनाव एकाउन्ट नाम्बारखौ लानो थांगोन आङो स' लोगोफोर बयबो जाहाथे बिथां जेपसन आदाखौहाय बयबो जाहाथे एसे एनैबाबो मदद खालाम नोंथांमोननो आङो डिसक्रिपसनाव होगोन आरो लोगोसे भिडिअनि स्क्रिनावहाय आं होगोन एकाउन्ट नाम्बारखौ जा एसे हायो नोंथांमोना थाइसे थाइनैबाबो मदद खालामो जेन बिथाङा माने न' गंसे थानो थाखाय माने लुनो थाखाय माने हास्थायदों आरोना नङा होमबा थानो थाखाय आरो सरकारखौबो खावलायदों स' बयबो एसे एनैब्लाबो जाहाथे मदद खालामो आङो माने आदाखौ बुंनो सानदों जोबथा भिडिअखौबो आङो बांद्राय गोलाव खालामला आदा माने आदाखौ आं जोबथारनायाव बेखौनो खावलायनो सानदों माने आदाया एसे साब सिखन थाबानो जाबाय मोजां थाबानो जाबाय नङा होमबा बेखौ आं बुंनाय थाबाय ओमफ्राय जोबथारनायाव आदाया माबाफोर बुंनो सानदों नामा जोबथारनायाव दे एसे एनैबाबो फोरमायहर रायजो राजाखौ दा रायजो राजानि सिगाङावहाय आं मा बुंबावनो दङ आरोना इसोरनायाव दा आंहाबोथ' गैयै मानसि आखाइ गैया नालाय सरकारनिफ्राय एसे डनेसन बा न'फोर लुबैनाय दङ आरो आंहा माथो खालामनो फिसाला सासेल' दङ अनसुमा बेबो लेखा फरायनाय गारबाय नालाय बेबायदि आरोना माथिगालाय थायो नोंलाय थ' नोंनि थानाय जायगाखौबो एसे दिन्थिना हो आंनो थ' फार्स्टआवनो नोंनि थानाय जायगाखौ नायग्रोनो थ'
โตในलोगोफोर बिनि थाग्रा जायगाखौ आङो दायो दिन्थिनो फैदों माने आङो बिनि बिदानि बिनि फिसालानि एकाउन्ट नाम्बार आङो लानो फैदों दायो आं बिसानि न'आवहाय हाबबाय बिनि थाग्रा जायगाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो दै लोगोफोर माबायदि नाय हा निबिन ना उनसुमे निबिन ना खामानि मावबाय थादो नै बियो ओमफ्राय बेवहायनो थायो नै लोगोफोर नायबानो जाबाय नै बेनो बे थाग्रा जायगाया माबाफोर बुंबावनो सानदों दे बुं दे फैबाय गाहामानो जाबाय नोंथाङा दा आं न'खौथ' नुबायानोसै बे आंनि फिसालानि बे आंनि आदै आं बेयावनो थायो आरोना होमबासो दा बिनानावजों रायज्लायनोसै एकाउन्टनि खौराङा दे थिगानो दे रावबो नायलांबा लोगोफोर आं दायो बिदाय लानोसै भिडिअखौबो आङो फोजोबनोसै आङो दायो माने बेयाव बिसान न'सिम फैनाय जाहोना जाबाय माने एकाउन्ट नाम्बारखौ आङो लांनो फैदोंमोन आरो नोंथांमोना नुबाय जानो हागौ बिथां जेपसन आदानि थाग्रा न'खौ माबायदि बिथाङा माबायदि लुनानै थादों बयबो नुखाबाय स' नोंथांमोनासो अननांसिगोन बिथां जेपसन आदाखौ थानो थाखाय जोङो बयबो मदद खालामनांगोन एसे एनैब्लाबो लोगोफोर आङो दायो भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना जा हायो एसे एनैबाबो नोंथांमोना डनेसनखौ हरबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना बेसे हायो शेयार खालामबानो जाबाय बे भिडिअआ जाहाथे सरकारनिसिम सहैयो आं बेखौ खावलायनाय थाबाय नोंथांमोना मोनसेब्लाबो शेयार खालामबानो जाबाय आं बेखौ रिक्वेस्ट खालामनाय थाबाय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय